स' लोगोफोर दायो अखा बारहुंखाया नागारबाय आरोना ओमफ्राय अखा बारहुंखा नागारनायनि अबस्थाया माबायदि जाखो नायना लादो ओमफ्राय अबेबा त्रिपाला न'आ बिरखारजोब्बाय आरोना पेन्डेला ओमफ्राय दायो नै दखाननि खामानि मावनायनि हाबाफारिया माने जागासिनबाय आरोना दायो एसेबां माने जेबो जायासै बारहुंखा फैदोंब्लाबो बेयो जाबाय एगजिबिसन हल आरोना लोगोफोर बेहाय एगजिबिसननि गासिबो दखान बायदिसिना दं आरोना बेहाय दखानल' नङा गोबां रोखोमनि फाननाय दिन्थिफुंनायबो बेहाय थागोन आरोना बे एगजिबिसन हलाव नोंथांमोना मिथिखागौ बेहाय आं बुंनांलायला आरोना ओमफ्राय दायो बेहाय बारहुंखा अखा नागारखांनायनि उनाव दायो नै गावबागावनि खामानिखौ माने जागायफिनबाय आरोना एसेबां माने जेबो जायासै इसोरनि अननायाव रावबो जेबो जायासै दायो मोजां जाफिनबाय आरोना ओमफ्राय बोथोराबो जोमै साग्लोबदोंबाबो एसेबां माने जानाय नंला बायदि सानबाय आङो दायो मोजाङानो जाफिनबाय नै ओमफ्राय मोनफा मोननै न'फ्रा बुलाबदों आरोना आं बेखौ दा भिडिअनि लास्टआव आं नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना दायो एसेबां माने जेबो जायासै मोजाङानो जासिगोन आरोना गाबोननि प्रग्रामा ज' लोगोफोर जेबो गिनांगौ गैया बयबो लैहोर फैनानै गाबोननि समाव माने बाहागो लाफैब्लानो जाबाय आरोना गाबोन 23 अक्ट' आरोना नै बे एगजिबिसन हल आरोना लोगोफोर एगजिबिसन हलनिसो बियो फाइनालि लोगोफोर दायो नै अखा बारहुंखा नागारखांनानै दिना मोजां जाफिनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं नोंथांमोननो आंनि भिडिअनि गेजेरजों ससे दिन्थिनो नाजादों नैबे जाहैबाय आलासि जिरायग्रा न' आरोना लोगोफोर बियो गेस्ट हाउस ओमफ्राय बे गेस्ट हाउसनि मेन गेट आरोना लोगोफोर ओमफ्राय सिङाव माबायदि डेक'रेट खालामदों आरोना नायदो आरोना लोगोफोर नै ओरैजाय नै वाल बाउन्डारियाव लाइट रिथि रिथाव होनाय जादों आरोना ओमफ्राय नै नायदो आरोना समायना रमायना नुथाय लाइटजों रिथि रिथाव समायना साजायदों ओरै नायजोबब्लानो जाबाय आरोना बाहाव ओरैजा लामा थाजोब्बाय नै बिथिं लामा आरोना नैबे जाबाय आलासि जिरायग्लांग्रा न' आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे नै खुन्थिया थंसेनो बानायनाय ओमफ्राय ओरैजाय थालिरनि बानायनाय जादों आरोना उखुमखौ ओमफ्राय ओरैजाय दङ नै संग्राय सान्द्रि खबाय आरोना ओमफ्राय नै उन्दै गथ'फ्रा माने फटक लालायगासिनो आरोना बे लाइट रिथि रिथाव डेक'रेसन खालामनायाव बेहाय आलासिफोर जिरायगोन आरोना लोगोफोर बेहाय आलासिफोर थानानै थागोन आरोना लोगोफोर गेस्ट हाउस नालाय लोगोफोर ओमफ्राय ओरैजाय रिथि रिथाव साजायदों जेबो गिनांगौ गैया लोगोफोर गाबोननि जानो गोनां प्रग्रामा मोजाङैनो जागोन अखा बारहुंखा फैदोंब्लाबो जेबो जायाखै रावबो ओमफ्राय मेन पेन्डेल गासिबो पेन्डेलफ्रानो मोजाङै दंजोबो आरोना थिगैनो दंजोबो जेबो गाज्रि जायाखै जेबो फुरला फुरथा माने बुरलाब बुरथाब जायाखै आरोना लोगोफोर दायो मोजाङै दंजोबो जेबो गाज्रि जायाखै होननानै आंनि भिडिअनि गेजेरजों फोरमायना थाबाय आरोना गाबोननि जानो गोनां 62थि बोसोरसालिया जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बयबो लैहोर फैनानै बाहागो लाफैबानो जाबाय आरोना आं बेखौनो आंनि भिडिअनि गेजेरजों फोरमायहरनाय थाबाय आङो मोनसेसोल' माने आं भिडिअ शेयार खालामनो नागिरदों आरोना मोनसेसोल' बुलाबनायखौ माने आं बेखौ नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो नायलांबाय थादों आरोना खुथिया माबायदि जाखो नै दायो बारहुंखा फैनानै ओमफ्राय त्रिपालाथ' त्रिपाल गोजौ गैखाला आरोना ओमफ्राय बेहाय डाइनिं हलमोन आरोना बियो मिरामिसनि थाखायमोन बियो डाइनिं हल बुलाबजोब्बाय नै त्रिपालानो गैला मोनसेबो लांदां औवा गोजाल'सो हारावरावनो डाइनिं हलमोन आरोना बियो त्रिपाला बोरै बुलाबलांखो नै हर थाहैबाय त्रिपाला बिथिं थाहैबाय ओरै बिरखारबोनानै आरोना